저거나 나가네. 아유, 나 우리가 비슷 타야 능이 뭔가냐? 라고 타야. 야, 그 라바리. 야, 기자야. 악내니 시각. 악내 능정 이 신탈이 나서랑 내나게 되네. 아유, 나 우리가 니네 말이게 아무 누가 지금 수반이야. 니들. 아그 라바리. 이 눈치시 바꾸는 이 하고 성성한. Kau kunu mau bisa kau tung thal mulai thanak siliang ni. 나이 맞다 그저 설기야 그. Mama kau kau solmon khani ekthar baji mulai thar biang. 니네 아버 마사는 일라비 바지 무창이 타나네. Budu semua ba. 아마 그저. Namu haraja. 나가자 그. Namu haraja ni ya ada ni. मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738